ससियेल मिडियासफोराव जेब्ला जोङो फट'स भिडिअस आपल'ड खालामगोन अब्ला जोङो मानसिफ्रा मोनसे बुस्थुनि बिराद लभिया बे जाबाय आं बेसेबां भिउस मोनखो बेसेबां लाइक मोनखो बेसेबां शेयार माबा माबि कमेन्ट मोनखो दा खुब फ्रिकुवेन्टलि जोङो ससियेल मिडियासफोराव मोनसे बुस्थुखौ नुबाय थायो मानसिफ्रा बुंलायो आंनिया फट' आपल'ड होनाया 1K लाइक मोनबाय 2K लाइक मोनबाय 5K लाइक मोनबाय ओरैबायदि बै के माने मा एक्चुअली बिनि उनाव आरो इउटिउबफ्राव भिडिअ होयोब्ला ससियेल मिडिया इन्स्टाग्रामफ्राव भिडिअस फट'स होयोब्ला जों मोनसे बुस्थुखौ गोबां रायज्लायनाय खोनायो फेमास इउटिउबारफ्रा भिडिअ होयोब्लाथाय बिराद भिउस मोनो 5M 10M गाहाम भिउस मोनो आरो फेमास इन्डियान इउटिउबार्सफ्रा माने 5B 1B 10B भिउस मोनो ओरैबायदि तो बै ससियेल मिडियानि जितु भिउस लाइक्सनि अनजिमानि उनाव के थानाया 5K बै के मुवा माने 10M M उनाव थानाय M बा माने 5B बै M B आरो K फ्रा मा बुस्थु तो बे भिडिअआ सिम्पल खुब गोरलै भिडिअ खुब माने इन्टारेस्टिं आरो खुब माने इम्पर्टेन्ट भिडिअ नङाबो जानो हानाय सोरनिबा थाखाय खिन्थु बियो गोबाङानो मिथिगौ बेनि सोमोन्दै के माने M माने B माने मा खिन्थु गोबाङानो हयथ' मिथियाबो जानो हानाय सोरबा जुदि मिथियाब्ला नैबे भिडिअआ बिथांनि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन आरो सोरबा गोनो गोथो दङब्ला के माने मा B माने मा M माने मा 5K 5M 5B बै बुस्थुफ्रा M B K आ मा बुस्थु बिनि सोमोन्दै डिटेल्स दिनैनि भिडिअ मिथिनो मोनगोन अके तो फार्स्ट मोनसेखौ लानानै जोङो के माने मा के माने एक्चुअली किलु माने 1000 खौ बुजायदों ओंखायनो 1K माने 1 किलो माने 1000 के माने किलो एक्चुअली किलो वर्ड्सनिफ्राय फैदों बियो किलो माने 1000 खौ बुजायो ओंखायनो बियो 1K माने 1000 2K बा आंनि फट'स मोनसे आपल'ड होदोंमोन इउटिउबाव हात्रा भिउस मोनदों 10K मोनदों थारमाने 10,000 मोनदों के माने किलो आरो किलो माने 1000 नेक्स्टआ जाबाय M वा LK प्रडाक्शननि भिडिअसफ्रा 1M भिउस जायो 2M भिउस जायो वा बिनि मोनसे एलबाम दङ एलबाम आपल'ड खालामनाय इउटिउबाव 3M मोनबाय बै M माने मा मिलियन एक्चुअली माने 3 मिलियन भिउस मोनबाय बियो आरो B माने जाबाय मा B माने जाबाय बिलियन फेमास इन्डियानि आरो वर्ल्डनि इउटिउबारफ्रा बिराद भिउस मोनो माने बिफ्रा लागै मोनो बिसोर हमना ला 10B गाहाम भिउस मोनो बिसोरो माने 5B भिउस मोनो बिसोरो बे B माने एक्चुअली बिलियन माने K माने किलो माने 1000 M माने मिलियन आरो B माने बिलियन दाना जोङो दिनैनि भिडिअ सावरायगोन मानो M लिरो मानो B लिरो दानिया M माने मिलियना बेसेबां लाख एबा बेसेबां हाजार लोगो नांनानै B जायो बा M जायो बेसेबां 1000 लोगो नांनानै मोनसे B जायो बेसेबां कौटि ना बेसेबां 100 लोगो नांनानै B जायो बिनि सोमोन्दै डिटेल्स दिनै जों नैबे भिडिअ सावरायगोन भिडिअआ भेरि सिम्पल भेरि इजि आरो सोरबा गोरों मानसिनि थाखाय नङा बियो सिम्पल साधारन मानसिफोरनि थाखायबो जानो हानाय आरो सोरबा गोरों मानसिफ्रा हयथ' सोरबा मालाबा सब बाथ्राखौनो मिथियाबो जानो हानाय मोनसे मोननै ओरैनो गोनो गोथो जायो दा बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ इम्पर्टेन्ट जागोन थ' जों नायनोसै बेयाव मोननै बाथ्रा दङ मिलियन आरो बिलियन बेसेबां 1000 लोगो नांनानै बिलियन जायो आरो बेसेबां मिलियन लोगो नांनानै बिलियन जायो जोङो नै भिडिअ नायनोसै बेयाव मोननै बुस्थु दङ नाम्बारिं सिस्टेम इन्डियान नाम्बारिं सिस्टेम आरो इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेम दाना स्क्रिनाव नाय नोंथांमोना आच्छा जोङो वानखौ होनना बुङो इन्डियान नाम्बारिं सिस्टेमाव इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमावबो वानखौ होनना बुङो थारमाने बै मिलियन बिलियन हिसाबा बियो इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेम इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो मिलियन बिलियन खान्थिजों हिसाब खालामो खिन्थु जोंनि इन्डियान सिस्टेमाव जोङो लाख आरो कौटि एबा क्रर होननानै बुङो खिन्थु इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमाव लाख होननाय जेबो सोदोब गैया 1 लाख 2 लाख 3 लाख 10 लाख होननाय जेबो सोदोब बाहायनाय जाया
इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेम खिन्थु जोंनि इण्डियान सिस्टेमाव जोङो 10 लाख भिउस मोनबाय 5 लाख भिउस मोनबाय होनना बुङो खिन्थु जोङो इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमाव खिन्थु जोङो 5 लाख 10 लाख सोदोबखौ बाहायनाय जाया आरो फेसबुक इउटुबफोरा जाबाय मोनसे इन्टारनेशनेल बेस्ड एप्लिकेशनफोर बेनिखायनो बेयाव मालाबाबो ओइ आंनि फट'सा 5 लाख भिउस मोनबाय होननानै बुङा जोङो दा बे जाबाय फेसबुक आरो इउटुब बायदि इन्टारनेशनेल माने एप्लिकेशनफोराव ससियेल मिडियाफोराव लाक्स आरो क्रर बाहायनाय जाया मिलियन आरो बिलियन बाहायनाय जायो दाना नायसै स्क्रिनाव नाय इन्डियान नाम्बारिं सिस्टेम आरो माने इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेम 1 खौ होनना बुङो इन्डियायावबो इन्टारनेशनेलावबो 10 खौ होननानै बुङो इन्डियायावबो इन्टारनेशनेल लेभेलावबो 100 खौ होनना बुङो इन्टारनेशनेल लेभेलावबो 1000 खौ होननानै बुङो खिन्थु 1000 खौ 1K बो होननानै बुङो माने 1000 स्क्रिनाव नाय नुदों नोंथांमोना 1000 जोंनि इन्डियायावबो 1000 इन्टारनेशनेलावबो 1000 आरो बेखौ जोङो सर्टआव 1K होननानै बुङो नेक्स्टआव थांनि जोङो 10,000 माने 10,000 खौ जोङो बर'आव जोङो सानना मोन्दोंमोन अजुतबो होनना फरायनो मोन्दोंमोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत माने 10,000 माने 10,000 आरो 10,000 खौ इन्टारनेशनेल लेभेलावबो 10,000 खौनो बुङो थारमाने 10K बिनि उनाव थांबाय जोङो 10K नि उनाव 10K माने 10,000 नि उनाव 1 लाख नैबेनिया मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख माने 1 लाख होननानै बुङो खिन्थु जों नैनिफ्रायनो सोलायलांसिगोन आरो नै मोनसे लाइननिफ्रायनो जों इन्डियान नाम्बारिं सिस्टेमाव जों इन्डियायाव होननानै बुङो 1 लाख खिन्थु इन्टारनेशनेल जिथु नाम्बारिं सिस्टेम बेयाव जोङो लाख सोदोबखौ बाहायनाय जाया लाखनि जायगायाव जों मा बाहायनाय जायो माने 100,000 माने के ओंखायनो 100K माने 100,000 एसामिसआव बुङोबा 100,000 माने 100,000 माने 100K 100K माने 1 लाख एबा 1 लाख माने मा बुजिखो जोङो 100,000 100,000 जायोबानो 1 लाख 100,000 माने 1 लाख माने 100K ओमफ्राय बेखौ 100,000 होननानै बुङो आरो इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमाव 1 लाख होननानै बुङा खिन्थु मा होनना बुङो 100,000 100,000 लोगो नांनानै 1 लाख जायो थारमाने जों बेखौ 1 लाख होनना बुङो इन्डियायाव आरो इन्टारनेशनेलाव बेखौनो 100,000 होननानै बुङो 1 लाखनि उनाव मा बुङो जोङो जोंनि इन्डियान सिस्टेमाव 10 लाख माने 1 निजुत होननानै बुङो जोङो जोंनि बर'आव 1 निजुत होननानै बुङो आरो नङाबा 10 लाख होनना बुङो 10 लाख्स खिन्थु लाख्सखौथ' जोङो इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमाव बाहायनायानो जाया होमबा मा होनगोन बेखौ जोङो 1 मिलियन माने 10 लाख लोगो नांनानै 10 लाखखौनो इन्टारनेशनेल लेभेलाव 1 मिलियन होनना बुंनाय जायो 10 लाखखौनो इन्टारनेशनेल लेभेलाव 1 मिलियन बुंनाय जायो होमबा 1 मिलियनाव बेसेबां थायो 1 मिलियनाव 10 लाख थायो जोंनि इन्डियायाव जोङो 10 लाख होननानै बुङो आरो इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमाव 10 लाख होनना बुङा लाख शब्दखौ बाहाया 10 लाखखौ इन्टारनेशनेल लेभेलाव 1 मिलियन होननानै बुङो होमबा 1 मिलियना बेसेबां थायो 1 मिलियनाव 10 लाख थायो थारमाने थांनोसै नेक्स्टआव जाबाय 1 कौटि होनना बुङो जोंनि इन्डियायाव 1 क्रर होननानै बुङो एबा 1 कौटि होननानै बुङो खिन्थु कौटि सोदोबखौथ' इन्टारनेशनेल नाम्बारिं सिस्टेमाव बाहायनाय जाया होमबा कौटि होनालासिनो इंलिशाव मा बुङो माने 10 मिलियन होननानै बुङो थारमाने मा 10 मिलियन 1 क्ररआव बेसेबां मिलियन थायो 1 क्ररआव 10 मिलियन थायो आरो 1 मिलियनाव बेसेबां थायो माने 10 लाखखौनो इन्टारनेशनेल लेभेलाव 1 मिलियन होननानै बुंनाय जायो बेनिफ्राय 1 कौटिखौनो इन्टारनेशनेल लेभेलाव 1 कौटि होनाब्लासिनो मा बुङो 10 मिलियन होननानै बुङो थारमाने 10 मिलियननि उनाव मा जाबाय बेनि उनाव नैबेथ' 1 कौटि जाबाय 1 कौटिनि उनाव जोंहा साननाय आथिंखालि गैला इन्डियान नाम्बारिं सिस्टेमाव 1 कौटिनिफ्राय आथिंखालि मा बुंबावनाय जेबो गैला खिन्थु इंलिशाव दङ दाना 10 कौटिनि उनाव जोङो 10 कौटि लोगो नांनानै मा जायो 100 मिलियन जायो 100 मिलियन दाना लास्ट मोनसेया बि फायनोसै
बिया जाबाय मा 100 कौटि 100 crore 100 crore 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 100 crore कौटि कौटि 100 कौटि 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 100 कौटि 100 कौटिखौ इंटरनेशनल नम्बरिं सिस्टेमाव 1 बिलियन होननानै बुङो। दा नोंथांमोना मिथिबाय 1 बिलियनाव बेसेबां थायो 1 बिलियनाव 100 कौटि थायो 100 कौटि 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 100 कौटि 100 कौटि लोगो नांनानै 1 बिलियन जायो। थ' नोंथांमोना मिथिबाय बे 1B 1M 1K बे बुस्थुफ्रा मा जायो बेसेबां लाखजों 1 मिलियन जायो बेसेबां कौटिजों 1 बिलियन जायो नोंथांमोना हयथ' डिटेल्स मिथिबाय भिडिअनि गेजेरजों। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदाबो लाइक शेयार कमेन्ट खालामाबो जायो नोंसोरनि इसा जायखिजाया नोंथांमोना हयथ' बे बुस्थुखौ सोरबा गोनो गोथो जादोंबा दिननिफ्राय बुजि मोनबाय। थ' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै सिम्पोल भिडिअ नोंथांमोननि सिगां लाना फैबाय आङो सिम्पोल सोरनिबा थाखाय हयथ' बाहाय गोनो गोथो जानायबो भिडिअ जानानै बियो थ' जायफ्रा गोनो गोथो जादों हयथ' आंनि भिडिअखौ नायोब्ला दिनैनिफ्राय रोखा रोखा बुजि मोनगोन आरो जायफ्रा रोंखागौ आंनि भिडिअखौ नायनानै टाइम वेस्ट खालामाबा जागोन। बाय बाय सी इउ नेक्स्ट।